Hello. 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 खुलुमबाय आंनि बे चेनेल लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दा नोंथांमोना फोरमायनो सानदों आंनि बे एबारनिफ्राय बे चेनेल लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोनसेल' भिडिअनि गेजेरजों एसे आलादा जायोमोन। आं दा नोंथांमोननो नैबे मासनिफ्राय मर्निं टाइमाव नोंथांमोननो खन्थाइ लाबोगोन आरो इभिनिं टाइमाव नोंथांमोननो बिदिनो इडुकेसन टाइम जाखिनि जोंनि हारिनि नुथाय आरो थासारिखौ नायनानै जों दा आन्दाज आरो थाल लानानै जोंनि जाखिनि साननायजों जों मोजां जाजानो लुबैयो आरो हारि समाजनि गेजेराव जायफ्रा गोरोन्थि मावबाय थादों मिथिनाबो मिथियै बायदि जाना थादोंबा आरो मिथिनानैबो गोरोन्थि मावबाय थादों जायफ्रा इयुनाव मा जायो नोंथांमोनाबो मिथिखागौ। बेनिखायनो बे चेनेल लामानि गेजेरजों जाखिनि हायो आंनाव जाखिनि नलेज दं नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेफोरबायदि फोरमायलांनो थाखाय आं बे चेनेल लामानि गेजेरजों अरायबो नोंथांमोननो गोजोननायखौ होनो हागोन होनना आं आसा खालामो। दा बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायो आरो फैगासिनो नोंथांनि गेजेराव भिडिअ जायफोर गोदान फैदों नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामदों आरो जायफोर गोदान फैदों साबस्क्राइबखौ खालामथार आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा आरो शेयारबो खालाम आरो नोंथांमोना जि कमेन्ट खालामो आंबो जेबो खालामजानो लुबैयो आरो मोजां कमेन्ट खालामनानै नोंथांमोनाबो सोरबाफोर बेबादि खन्थाइब्ला नोंथांमोना आंनि बे वाट्सएप नम्बर नैबे स्क्रिनाव होदों बे वाट्सएप नम्बराव नोंथांमोना नोंथांनि खन्थाइखौ हय खुगानि रेकर्डिंजों हय नोंनि भिडिअजोंबो हरनो हागोन आरो नोंथाङा हरनो हायाबाबो आंनो मोनसे लाइजाम बायदि हरनो हागोन आं बहियाव लिरस्लायनानै नोंथांमोननो आरो नोंथाङा जाय खन्थाइ लिरदों बे नोंथाङा गाहायाव नोंनि मुंखौ होजागोन गामिखौबो होनो हागोन नोंथांखौबो आं मुं खालामनो हानाय बायदि आरो सोरबायदि बांसिन खन्थाइ लिरनो खन्थाइखौ मोजाङै साबसिन हामसिन खालामनो हायो बेखौ आं फेमासबो आरो मिथिहोनायबो जागोन आरो नोंखौ बाख्नायनाय बायदिबो फोरमान होगोन आरो मुं लाखिहोगोन। बिदिनो जोंनि दा माखासे बर'नि गेजेराव दा जाखिनि सोलिबाय थागासिनो दं बेखौ नोंथांमोना बुजिखागौ। बे समस्याखौ लानानै बर'नि गेजेराव मा समस्या जादों आरो बोथोरखौ लानानै खन्थाइखौ लिरनो हागोन। बेनि बारगा फाल्थु फाल्थु नङा सोरबा गावनि थाखाय मोजां मोननायनि थाखाय नङा बेयाव हारिनि थाखाय मोनसे नोजोर बोनानै खन्थाइखौ लिरनांगोन बेखौ आं हास्थायो। बेयाव आंनि गोसोथोनायनि नङा बा नोंनि गोसोथोनायनि नङा बा गोसोथोनायनियानो जा नाथाय हारिखौल' रुजुनानै गोसोथोनायनि लाइजामफोरखौबो होनो हागोन नाथाय डाइरेक्टलि सोरखौबा इंगित लानानै खन्थाइआ जानो हागोन। दा नोंथांमोना एसे बुजिबाय जानांगौ आरो नोंथांमोनाव बयबो गोरों गोरा दङ आंनिख्रुइ बांसिन मेलेमजिबि मानसिफोरबो दङ नाथाय नोंथांमोन गावनि रोंगौथिखौ लानानै गोसोआव लाखुमाबाय थानाङा गावनि रोंगौथिखौ लानानै नोंथांमोना गावखौ जौगाहोनोसो नाजानांगौ। सोलोंथाइया मानो लाथों बे संसाराव जोङो मोनसे गियान जानो आरो मिथिनो नाथाय बाखि बाथ्रा दंबायो बेखौ नोंथांमोना इडुकेसन टाइमाव लाना फैगोन आं दिनै जोंनि बर'नि थासारिया जेब्ला बर' स्कुल खुलिदोंमोन बे समनिफ्राय मा जागासिनो आरो सोर बायदिया दा बर' स्कुल फरायनायाव जोंनो सोर बायदिया साख्रि होनो हादों आरो होनो हायाखै आरो दा बर'नि गेजेराव सोर बायदिया जोहोलाव जिदों आरो सोर बायदिया दा बर' हारिमुखौ सिबिदों बे मदद होनो हागोन हायिखौ आं नेक्स्ट मोनसे भिडिअ इभिनिं टाइमफोरावसो बेखौ इडुकेसन टाइमावसो बे भिडिअखौ लाबोगोन नाथाय खन्थाइनि गेजेरजों एसे सुंद'यै फोरमायना होबाय नोंथांमोननो आरो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दा बयबो आगान सुराबा नों आङो एसे एनै जाखिनि नलेज दं हारिनि थाखाय जाखिनि नोंथां मोनदों बेखौ नोंथाङाबो गोग्गाहोनांगोन मोजां मावनायनि थाखाय नाथाय गोरोन्थि मावनायनि थाखाय नङा। आरो दा माखासे आरो दंबायो उन्दै बैसोआव हाबा जानायनि माखासे आरो भिडिअबो लाबोगोन आङो माने उन्दै बैसोआव हाबा जानानै बहुत मानसिफ्रा मा जागासिनो दं आरो मा लामाजों आवगायगासिनो दं दिनै मोनदांगासिनो दं आरो हारि आरो बर'नि गेजेरावबो बेफोरबायदिखौ मावनायनि थाखाय एसे स्लगानबो होदों आरो गामि एलेखा हाबै हाबैबो बेफोरबायदि फोसावगासिनो दं आरो बुंनो गोनांखौ जोंबो मिडियानि गेजेरजों जाखिनि बर'नि समस्या मानो जागोन बेखौ जोंबो हास्थायो नालाय आरो आंना जादों बर' हारिनि थाखायनो जाखिनि नुथायखौ आरो मिथिनायखौसो आं लाबोखायो आरो मिथिगौ आं लाबोनो रोंनो आरो बेयाव नोंथांमोननि फोरमायहरजायो आंनि वाट्सएप नम्बराव नोंथांमोना जायफोर सोरनिबा माबा मोनसे जानाय बेफोरखौ आङो नागारना होनो हायो खैफोदनि समाव आंनि मदद दङ। दा बेखिनि खोथा बुंनानै नोंथांमोननिसिम दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना नेबाय था भिडिअ लाना फैगासिनो बाय बाय।